खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ एबसुनि 52थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै धमधमायाव साइकेल रेली जम्मु एन्ड काश्मीरनि उदखारिनि गाग्लोबनायाव बर'नि बिर जोहोलाव मनेश्वर बसुमतारीनि मुंख्लं क'क्राझार जिल्ला गौतम मिरु बर' फरायसा आफादनि केन्डेल लाइट हानजा सुरनाय आसाम स्टेट अर्बान लाइवलीहुड मिशन ससाइटिजों खुंजानाय शहरी समृद्धि उत्सवआ जोब्बाय बिजनीनि रैमाली एकाडेमि कलेज बिएडआव कलेज उइक सोलिगासिनो दं संकस दायनिमारियाव सानथामनि हाबाफारिजों संकस सेराव संकस खेराइ फुजाया खुंजादों धमधमानि साखाथियाव थानाय नमाथिनि जय सियाराम गहायघराव बुधबारनिफ्राय सानब्रैनि गोग्गोम हाबाफारिजों बोसोरारि जथुमा खुंनाय जादों बाक्सा बरमायाव थानाय माइक्रटेक कम्पिउटार एजुकेशन सेन्टाराव कम्पिउटार कर्स लानो हासिगोन बाक्सा सालबारियाव 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानखौ फालिदों एबसुनि 52थि गायसननाय सान फालिथायखौ झारबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय झारबारि दखरा एबसुनि मावख'लियाव खुंनाय जायो थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेननायाव केन्डेल लाइट रेली थांनाय 15 फेब्रुवारि खालार दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गोथार जोनोम सानखौ दुवारकुसियावबो फालिनाय जायो जम्मु एन्ड काश्मीराव थांनाय 14 फेब्रुवारि खालाराव मुंख्लं जानायफोरनि मुङाव आरज गाबदों थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिना मसलपुर दखरा आफादनि मावखुलियावबो जोनोम सानखौ केक हानायजों फालिनाय जायो जम्मु एन्ड काश्मीरनि उदखारि बमाजों गाग्लोबनायाव जिउ जोबनांनाय सीआरपीएफ जवानफोरनि मुङाव थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव बिजनी दखरा एबसुनि बानजायनायाव बर' बाजार इउनिट कमिटियाव आलारि बाथि सावनाय हाबाफारि लानाय जायो नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव एबसुनि 52थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै धमधमायाव साइकेल रेली बड'लेण्ड टाइगार इउट्यूब चेनेल दर्शकों मैं देखा जे आज जी आबसुर जन्म दिवस उपलक्षे नलबारी जिलार भितर थका जी धमधमा आंचलिक छात्र सन्था आज साइकेल रेली उलाइसे 1967 15 फेब्रुवारी आबसुक गठन करा हयेছিল সেই সময়ৰ পৰা বৰ্তমানলৈকে আবসুয়ে বড় জাতিৰ কাৰণে অত্যন্ত ভাল কাম কৰিছে প্ৰায় 52 বছৰ যি সংগ্ৰাম সেই সংগ্ৰামৰ যথেষ্টপূৰ্ণ বড়সকলৰ কাৰণে ভাল কাম কৰিছে धमधमा दखरा एबसु अफिसनिफ्राय साइकेल रेलीखौ जागायनानै सोनाब महिनायाव समाज सांग्रांथि मेल लाहोयो आफादखौ राजु बसुमतारी बिथाङा सालायो जिल्लानि लेङाइ आफादगिरि रमेन बसुमतारीया बिबुंथि लाखिनायनि उनाव दखरानि लेङाइ आफादगिरि हरेन रामसियारिबो बिबुंथि लाखिनानै जौ जुवा तीर खेला बन्द खालामनांगौ उन्दै बैसोआव हिनजावसाफोरखौ हाबा दा हर सुबुं सम्पद जौगाहो बायदि बायदि सायाव बिबुंथि लाखियो बेनि उनाव साइकेल रेलीया जागायफिनो साहा बरसिलार गुदि फरायसालियावबो समाज सांग्रांथि मेल लाहोयो आरो रेलीखौबो फोजोबहोयो साइकेल रेलीर मेन उद्देश्य हल जे बड़ोসকলৰ মাজত যি মদ जी तास जी तीर खेला होइसे जी तारमाने समाजत जी बेया काम चलि আছে সেই बेया काम बिला बंद হ'ব লাগে আৰু मेन उद्देश्य हल जी बड'लेण्ड राज्य হ'বই লাগে তেখেত বড়োসকলৰ যি প্ৰাপ্য দাবী সেই প্ৰাপ্য দাবী অতি সোনকালে হ'ব লাগে বুলি ধমধমা আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ প্ৰায় 500তকৈ অধিক কৰ্মীসকলে ইয়াত সাইকেল ৰেলী ওলাইছে धमधमा दखरानि सिङाव थानाय गामिफोराव 500 साइकेल लानानै बायदिसिना स्लोगान होनाय जायो राङाफालिनिफ्राय खौरांगिरि सनान्त बर' क'क्राझार जिल्ला गौतम मिरु बड' फरायसा आफादनि केन्डेल लाइट हानजा थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव केन्डेल लाइट हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो क'क्राझार जिल्लानि गौतम मिरु बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय बड'फा चिल्ड्रेन पार्कआव मोनाबिलिनि 5 रिंगायाव इउजि ब्रह्मनि केन्डेल लगायजेननायजों जागायनानै आसाम अइलसिम गोलावै हानजा सुरलाङो आरो पाकिस्तान मुर्दाबाद इन्डिया जिन्दाबाद बायदि बायदि स्लोगान होयो पार्कआव पाकिस्तान उदखारिफोरनि आईईडी बमा बेफ्रुनायाव साब रिजननि सीआरपीएफ रौनिया बिथांमोना रुंसारि जालांनायनि मुङाव जाहाथे बिसोरनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोननो हायो बेनि थाखाय इसोरनि खाथियाव गसर गाबो क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारी आसाम स्टेट अर्बान लाइवलीहुड मिशन ससाइटिजों खुंजानाय शहरी समृद्धि उत्सवआ जोब्बाय गुवाहाटी दिगली पुखुरियाव थानाय लक्षितर बरा क्षेत्रआव आसाम स्टेट अर्बान लाइवलीहुड मिशन ससाइटिजों खुंजानाय शहरी समृद्धि उत्सव मैया 15 फेब्रुवारि 2019 खालाराव जोबनानै थाङो
बे उत्सवा थांनाय 11 फेब्रुवारिनिफ्राय 15 फेब्रुवारिसिम सानबानि हाबाफारिजों जोबोद गाजा गोमजायै खुंनाय जायो। बे फोरबोआव गुबैयै सेल्फ हेल्प ग्रुपनि दिहुनथाय मुवाफोरखौ दिन्थिफुंनाय आरो फाननाय, बायदि दोरोङारि जाग्रा मुवा फाननाय, जब फेयार, लन मेला आरो गोबां मख'जाथाव हाबाफारिजों आब्रुथियै जोबनानै थाङो। बे फोरबोआव रायजोनि गोबां सेल्फ हेल्प हानजा आरो गुवाहाटी नोगोरबारि रायजो राजाफोरा बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दमदमानि साखाथियाव थानाय नमाथि जय सियाराम गखायथानाव बुधबारनिफ्राय सानब्रैनि गोग्गोम हाबाफारिजों बोसोरारि जथुमा खुंनाय जायो। बुधबारनि बायदिसिना हाबाफारिया जाफुंसारनायनि जोबनायाव बृहस्पतिबारै फुंबिलियाव गाहाय फिरफिला बिरहोनायनि उनाव प्रतीकि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। बृहस्पतिबारै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि धोरोमारि हानजा सुरनाय लानाय जायो। दमदमानिफ्राय खौरांगिरि धनजिब रामसियारि। बाक्सा बरमायाव थानाय माइक्रटेक कम्पिउटार एजुकेशन सेन्टाराव नैबे फोसावलायाव होनाय कम्पिउटार कर्सफोरखौ लानो हागोन होननानै मिथिहोदों। संकस दायनिमारियाव सानथामनि हाबाफारिजों संकस खेराइ फुजाया खुंजागासिनो दङ। 15, 16 आरो 17 फेब्रुवारि खालाराव ब्रैथि जारिमिनारि संकस खेराइ फुजा आरो सेथि गसाइगाव जिल्ला गुदि बाथौ आफाद आरो बाथि मिरु दुलाराय गुदि बाथौ आफादनि बोसोरसालिया जथुमाया संकस दायनिमारि बलामजार बोराइ दैमा सेरनि खेराइसालि फोथाराव खुंनाय जादों। 15 खालारनि हाबाफारि बायदि गाहाय दरखं बेखेवनाय हाबाफारिया जाना थाङो। बाक्सा सालबारियावबो 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानखौ फालिनाय जादों होननानै खौरां दैथायहरदों जोंनिसिम सालबारिनिफ्राय अकन बर' बिथाङा। एबसुनि 52थि गायसननाय सान फालिथायखौ जारबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जारबारि दखरा एबसुनि मावखुलियाव खुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफायदों। जम्मु काश्मीरनि उदखारिनि गाग्लोबनाया बर'नि बीर जोहोलाव मनेस्वर बसुमतारीनि मुंख्लं। थांनाय 14 खालाराव जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव जानाय जाथायाव हादोरनि सीआरपीएफ फाइकि हानजानि सा 42 रौनियाफोरा पाकिस्तानी उदखारिफोरजों होनाय बमा बेफ्रु होनायाव मुंख्लं जानो गोनां जायो। बे 42 सा सीआरपीएफ मुंख्लंफोरनि गेजेराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर कग्लाबारि गामिनि मनेस्वर बसुमतारी बिथाङाबो हादोरनि मुङाव पाकिस्तानी सुथुरफोरनि आखायाव जिउ बावनो गोनां जानाय जाथायाव आसाम नाङैनो दुखुनि देंखो रिंहोदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सानिफ्राय देरहाग्रा बसुमतारी बिथाङा। थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेननायाव जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव पाकिस्तानी उदखारिनि बमा बेफ्रु होनायजों मुंख्लं जानाय सीआरपीएफ जवान मनेस्वर बसुमतारीजों लोगोसे सा 42 भारतनि बीर जोहोलाव सीआरपीएफ रौनिया हानजाफोरनि थैनायखौ दुखु फोरमायनानै 15 फेब्रुवारि खालारनि मोनाबिलिनि 5:30 रिंगायाव बड'फा चिल्ड्रेन पार्कनिफ्राय जागायनानै प्रगति भवनसिम केन्डेल रेली लानाय जायो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारि बिथाङा जोंनिसिम खौरां दैथायहरदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव हारिनि थाखाय थैथां खामानि मावनानै मुंख्लं जालांनाय गेदेमा बिथांमोनखौ गोसोखांनानै दुवारकुसि दखरा एबसुआ ममबाथि सावनाय हाबाफारि लायो। दुवारकुसिनिफ्राय सानसुमा बर' बिथाङा बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों। जम्मु एन्ड काश्मीराव थांनाय 14 फेब्रुवारि खालाराव पाकिस्ताननि उदखारिफोरनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानाय तामुलपुर ओनसोलनि कक्लाबारि गामिनि मुंख्लं मनेस्वर बसुमतारीजों लोगोसे बे गाग्लोबनायाव मुंख्लं जानो गोनां जानाय गासै सा 42 सीआरपीएफ मुंख्लंफोरखौ मान होनायजों लोगोसे जोखोम जानानै देहा फाहामसालियाव थानानै थैनायजों जुजिबाय थानाय बीर जोहोलावफोरनि गाहाम हास्थायनानै मैया आरज गाबनाय जायो दुवारकुसि दखरा एबसुनि मावखुलियाव। दुवारकुसिनिफ्राय सानसुमा बसुमतारी बिथां। बिजनीनि रैमाल एकाडेमि कलेज बिएडआव कलेज उइक सोलिगासिनो दङ। 11 फेब्रुवारि खालारनिफ्राय 18 खालारसिम कलेज उइकनि हाबाफारिया सोलिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव बायदिसिना गेलेमु बादायलायनायखौ खुंनाय जायो। चिरांनिफ्राय जोंनि खौरांगिरि एबेन बसुमतारी। जम्मु आरो काश्मीरनि उदखारिनि बमाजों गाग्लोबनायाव जिउ जोबनांनाय सीआरपीएफ जवानफोरनि मुङाव थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव बिजनी दखरा एबसुनि बानजायनायाव बर' बाजार इउनिट कमिटिआव आलारि बाथि सावनाय हाबाफारि लानाय जायो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा। थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिना मुसलपुर दखरा आफादा मावखुलियावनो जोनोम सानखौ केक हानानै फालिनाय जायो। केकखौ हाजेनो आफादगिरि अनसुमा नार्जारी बिथाङा। बेजों लोगोसे काश्मीरनि श्रीनगराव 14 फेब्रुवारियाव उदखारिफोरनि बमाजों जिउ गोमानाय बर'नि सासे बीर शहीद मनेस्वर बसुमतारीनो बिबार बावो लोगोसे दुखु फोरमायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा मुसलपुरनिफ्राय बिक्रम बर' बिथाङा।
बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै गोजोन्थों।